दिनाव लाङाखै दाख्लै मा दाउ अमा बायदिसिना लांजोब्बाय आरो लांनायालाय दाउफोरखौ सिखोनानै लांदों जालांदोंबो सावनानै हांनानै जौफोरजों जालांदोंबो जौजों हांलायनानै जाबोदों हांलायनानै जालांदों जौजों औ जौजों हमनानै गनाय बिदै गोनांखौनो जालांदों साननैल' नांसिगोन बेरनो नै बेखौ अमाखौबो थिखोना लांजोबदों लांजोबदों गासिबो दाउ अमा फारसेनिफ्राय खदाल खदिल गासिबो थफ्ला मोननाय दानस्रि लांदों गासिबो लांजोबदों आरो बिसोरो गासिबो नस्थ' खालामनानै होलांजोब्बाय आरो बिसोरो जायबा गोजानाव दोनखोमाना लांदों बिसोरल' मोनबाय आरो जोंनि सम्पति बिदिनो दाउ अमा बिदिनो जोङो नस्थ' जाबाय जोङो बिनिखायनो जोङो बे जोंनि मन्दिरफोरखौबो लुखांफिननो थाखाय जोङो बेबायदिनो जोंनि फिसाइफ्रा गोबां खस्थ' खालामनानैसो बेनाव थाइसे जोङो खांलायलायनानै जोङो बेबायदिनो बे इसोरनि मन्दिर न'खौ जोङो लुखांदोंमोन Dari sekarang naik kos, 2.000 putra punya kakak putra.